जाहा दुर्गा फुजानि बोराय बुरि माबा जाहा दुर्गा फुजानि बोराय बुरि फैदो होनलाय अनसलियाव ना इयो औ हाबसिगोनब्रा जों दा नै खिजा न' खाथियाव गैया नालाय अनसलियावसो फैदों जोङोलाय दसे सम फैबाय आरोना बोसोराव खनसेल' जायो नालाय ओंखायनो दिनै खनसे खुलुमलांनोसै होननानै फैबाय आरोना दुर्गा मातानि सेराव खुलुमखांबाय होनलाय थांनोसै जोङो दानिया मानो होनबा बाराद्राय गोबावबो थाला एकदम गरमबो बिराद बाराथार आरोना ओरैनो मार्केटआव जास्ट गिदिंनानै थांनोसै आरो जों दसे नै मानसियाबो जि जासोखादो आरोना जेव जेवनो इखिजाबो खाथियाव पेन्डेलबो बानायबावलायदो आरोना बेयावहाय माने मोसानायबो दंनो दखानिफ्रानो बुस्थु फानफैसोगारदो एकदम गथ'फोरनि बांसिनानो गथ'फोरनि बुस्थु नुगोन आरोना बेफोराव नेल पालिस हेयार बेन्ड नै टेडि बियारफोर दङ बारबि डल लायोनो बिलुन नांगौनो माने गोदोनि उन्दैनिखौ गोसोखांदो आरोना ओंखायनो बेलुन बायनो नागिरदों एसे लेथ्रा नुखादो नै दिबासो स्रांनिया दखानिखा इयो मा क्रिस्टेल बायदो नायलाय माबाया क्रिस्टेल हरलाय हौवाया पिस्तल माबा मासुमानिया पिस्तलानो ओमफ्राय सायानियानो बिलुन नालाय आंनिया बेलुन ओमफ्राय आङो बिलुनखौ गावफुबाय सायानिखौ ओइ माने सिख्लाफ्रा गोदो बुलेट दंखायो सिख्लाफ्रा फुजा बेरायनो थांबा बेलुन लाबाथाय हौवासा उन्दैनि गथ'फोर जालाय हिन्जावसाफ्रा बेलुन लानानै गिदिंबाथाय हौवासाफ्रा खिथि थांनानै एकदम गावना होयोमोन ना एकदम बै दिना गोसोखांगोन होनलाय दा बेलुन बायसिगोन आं गाबोन जोंना बिलुन गावफुलायनाय माबा गेलेगोन गेम गेलेगोन दे गोदान ब्लग फैगासिनो लाबाय नै নৃত্য অনুষ্ঠান আৰম্ভ কৰাৰ আগমুহূৰ্তত আমাৰ অনুষ্ঠান আছে গতিকে আজিৰ আধুনিক নৃত্য অনুষ্ঠান আগবঢ়োৱা फ्लावार बनायबाय नै फ्लावार बनायदो আমার কমিটির তরফরা সম্ভাষণ জানাবো সাংস্কৃতিক বিভাগৰ থকা মাননীয় एकदम गोदोनि आरो एकदम गोदोनि वाव थैंक यू फुजा जानायनि जोंनिया माबाया गोदोनि स्टाइल जोंना गोदोनि स्टाइल आरोना नै आपेल काट बावलायसो मालाय बेलुना नै टिसौ होनलाय ओमफ्राय बिबाराबो नै गोदोनि स्टाइलखा जा इन्टारेस्ट नांखाबाय फैनानै होनलाय गोदो एकदम गथ' फिसाफ्रा मा होनो दहाय होनखाबायना आङो एकदम सिख्लाफ्रा बेलुन लायै थांबाथाय सेंग्राफ्रा मा खालामोमोन खिथु थांनानै बेलुनखौ गावफ्रुना होयोमोन ओमफ्राय एकदम मोदोम मानि गावलाबायना होयोमोन बिराद अयथासारमोन ना दा एसे खम जाबाय खोमादां देन्जारखा हिट नुदोंना रायजोफोरदों एकदम जोंनिया नै नुवाखै एकदम लामाथारैनो माबाफ्रा माने बेटारि गारिफ्रा कारफ्रा बिराद जासोदोंआनो आरोना मानसिफ्रा आरती होबाय दंमोन खिन्थु जोंना गोजानबो नालाय एसे ओमफ्राय टाइमाबो बांद्राय जासिगोन ओंखायनो जोङो आरतीखौ नेबाय थादिया आरोना नङाबा जों बिराद मोजां टाइमावनो सौफैदोंमोन आरोना आरती टाइमावहाय ओमफ्राय बिदिनो आं एसे लोमजाबायबो दं नालाय ओंखायनो थाब फैबाय आरो बिराद मानसियाथ' बिराद जाखादो दासिमबो फैबायानो दङ
बिराद भिरानो जादों जोबनोनो थाङा नै Rian aktor Rian misong Puja nainai pajiनो सिमलायाव आइकुनजों बे बेलुन आरो बिबार बारनैसो गुलाय जोंनि मा होनो नोंखौ मिनिनाय बायदि मोनथारदो दे आङो बे बेलुन आरो बारनैसो बिबारखौ लायोलै आथिं आखायानो साजोब्बाय आंना थ' आंखौ बै सिमलासिम लानानै माबा गारिया नोङो नोंखौ नै दानो गावथार थानोसै आं गोदोनाया खययाव आंखौ दा गावथारलै आंहा बिराद बुरजा गथ' गथायफोर दं मेडाम आंखौ दा गावथार आं नोंखौ जेरावथिं बेयाव लानानै थांगोन थ' गोख्रै सालाय माबा मोजां सालाय गारिया नोंखौ होथारगोन आं गावथारनाया रलै मेडाम र' फावसायनि नै गावथार थानोसै आङो मामार मोजां सालाय मा खय गारि सालायना बेलेग मा मिनिलाबायदो फाग्ला बायदिलाय आं गासि जाबाय नामा बेलाय आंनि पिस्तल गैया मेगजिनाव गुलि दं माथो गुलियानो बे सिङाव मानि गैया बेलाय गुलियानो गैया माथो ना नै जाम्बि आंनावसो दं मेगजिना नै बे एम्बु बिदै मेगजिना आंनावसो दङ ना बिदै ना एम्बु बिदै बेलाय ना बिदै दा गरम खालाय भगबान पानि खालामबाय आरो ना दसे रायजोफोर माबा बे मा होनो बे फुजाखौ माने गोदोनि बैफोरखौ गोसोखांदो आरो ना एकदम माने गोदो गामियाव एकदम फुजा नायनाय मानायफोरखौ मानो होनबा एसे गामि बिथोरावनो जों फुजाखौ जानानै फैबाय नालाय ओंखायनो बे पिस्तल फिसाखौ लानानै ओमफ्राय नैबे बेलुन थोबनैसोखौ लाना फैनानै माने गोसोखांबाय आरो जोङो एसे ओरैनो कमेडि खालामबाय आरो दा मार पानिका मार दादागिरि जाबावलायो होनलाय गिमारो दे आङो एकदम गावजानो रायजोफोर जोंनि फुजा जानो थांनायाबो दिनै एसेखियावनो जोबथ'बाय बाय बाय हेपि नवरात्रि हेपि दुर्गा पुजा जोंनि लागोन ना अय मोनसेखौ लानो दे इखौ दे ला बा मैया बेलुन लाबोनायानो मिनिया लाबाय फोजोंलाय नांगौ नङा नै नोंहाबो लादो इखौ आपेलखौ खिन्थु गावफोरनो मोना मोजां लांनानै दोनै सेफ्रुनो मोना सानैबो नैबे आंनि बेले होनलाय दोलाय बिदि बे आंनिया बिदि पि होनलाय मोजां दा आंनिखौबो नोंनिया मोजां नङा ओमफ्राय नोंना आपेल औ सानैनाबो आपेलब्रा नोंसोरना ओमफ्राय आंनिया मा चक्लेट नोंनिया सिख्रि माथो इलाय दंफां दंफां बायदि जायो नामा सोरबा आंनिया दंफांसो जाबाय होमबा